Hello everyone, welcome back to Shia Vlogs. जोङो दिनै टाउनाव बेरायनो नागिरदों आरोना बेरायफुंजानि 4:30 जादों दाबो टाइमा जों ओरै टाउनसिम बेरायहैथावथाव नोंथांमोननो दिनै एलफ्रेडनि न'खौ देखायगोन सोरांनि न'खौ देखायगोन ओमफ्राय सोरमोनलाय सासे बै मोसाखावग्राया खिथु सोमावग्राया माबा सनिया कुइननि माबाखौ न'खौ देखायगोन आरोना आं बिसोर साथामनिखौ मिथिबावखायो नालाय सिगाङाव माखासे एक्ट्रेसफोरनिखौ देखायखांखाबाय एक्ट्रेस ओमफ्राय माबा ब्लगारफोरनिखौ दा दिनै एलफ्रेडमोननिखौ देखायनोसै आदा एलफ्रेडमोननिखौ ओमफ्राय सोरां फंबायनो मा जागोनथाय ना समानसो बैसोआ मिथिला सोरांनि न'खौ देखायनोसै ओमफ्राय सासे सोरनिखौ देखायनो होनदोंमोनलै आङो माबा सनिया कुइन एलफ्रेड ओमफ्राय सासेया सोरखौ देखायबावनांगौ जाखो नोंथांमोननो बावलायलांबायलै नामखौनो थोद फैदो बाद होदो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना जोङो नै सालायजेनबाय गारिखौ नोंथांमोननो लारि लारि देखायगोन आरो जोङो फारि फारि दा जोङो सामगाव मोनहां जाबाय जोंनाथ' न'आबो मिथिखायो जोङो ओंखारबाय आरो माबा बाराबो गुसुथार गोजां बोथोराव बानायनानै दोनखानाय भिडिअफोर बायदिसो नुसिगोन आंखौ दहायनिखौ गस्ला गाननाया गोलोम बोथोराव माबा गानखो नामा बोथोरानो डेन्जार जानानै दं सुइजारलेण्ड नालाय सुइजारलेण्डसो ना जोंना जोङो दा आर'नाइ मोनबाय आरो आर'नाइ रेस्टुरेन्ट नायनो हागोन नै वाव डाइनासर फिसिग्रा नुखायो ओमफ्राय ओरै नै आर'नाइनिनो माबा मा होनोमोनलाय बेखौ गार्डेन किन्डार गार्डेन ओमफ्राय नैबे भारत पेट्रल पाम्प स' नोंथांमोननो लारि लारि देखायलांगोन होनखादों ना लारि लारि न'खौ मोनथिनायनि नैबा राजस्थान मार्बल आरो नै फुङाव नाय मानसिफ्रा बेसिबां खम ना गारि गराया दायो नायदो नोङो हाद्रि हालाजों गारि बुंफबजोबनाय what a beautiful गावज्रु नुखादोंना आंखौ दहाय दावबायलुरु औ नै दा माबा बायदिखौ नुवाना फासथासो जानाय बायदिखौ नुवाना माबा फैगौ गुनगुन बास गुनगुन नङा बियो गान गानसो GUN गान गान गुनगुननि स्पेलिंआ बिदि जायो नामा गाननि स्पेलिंआबो GUN गान गान बे केन्द्र बिद्यालया जुम खालामनानै देखायहरनि नोंथांमोननो एसे बोरै स्कुलखौ नुवा जंगलबारियासो बांसिन ओरैसो नुहुरो ओइलाय नायनो हागोन बोरैबा नाव बायदिसो स्कुलानो टाइटेनिक टाइप जोङो दा थिथागुरि मोनबाय नायनो हागोन राव जेबो खेवाखै नै दाबो मोनसेबो खुलियाखै टाइमानो जायाखै नालाय फैसा फैसायाव अमा माबागासिनो आरो नैबे दानि यामा श'रुम गोदान एलफ्रेड माबामोननि न'खौ देखायनो नागिरनाया माबासो देखायजोब्बाय नामा यामा श'रुम केन्द्र बिद्यालया स' नोंथांमोना माबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आङो टाइम स्लेप होनानै होनसै लामाखौ मोजाङै मोनथिनायनि नोंथांमोनाबो मालाबाफोर डाइरेक्ट हाबफै सिनायनायफोर बायदि साहा लोंनानै थां बिसिनाव दा आरबानसिं हाबबोबाय आरोना टाउनाव दाउथु गावनो फैदोंमोन दाउथुआनो गैया बिदिनो टाउनाव नुवाखैना बेसेबां मालदार दाबो रावबो सिखारा बोरै सिखारबायलै मालाय बिसोरसो जोंनि गामिनासो गादासिन जाबावबाय नङा होनलाय सोदों
अलसिया 7:30-8:00 सिखारो मालाय टाउनाव नै फुं सिखारनानै मालाय खारो माबायो एक्सारसाइस खालामो गादा जाजोब्बाय जोङो उन्दुनायावबो लेट सिखारनायावबो लेट औ उन्दुनायावबो लेट सिखारनायावबो लेट स' नोंथांमोननो आङो फार्स्टआवनो आदा एलफ्रेडनि न'खौ देखायनो सानो आरोना ओरैथिं बै माबामोन स्टुडेन्टफोरनि क्लाब डनबस्क'बो सहैबायमोन आरो बिथिं थाङोबा जों दा आरबाननि लामाजों हाबबोनानै फैबाय आरोना नै बेजों नोंथांमोना लामाखौ गोसोआव लाबानो जाबाय नायनो लुगैयोना जेन'बा एलफ्रेडनि न'आबा अबाव क'क्राझारनि बेबा अबेयाव न'आ सानो नालाय जेन'बा हाबहैयाबाबो मायाबाबो नायनो लुगैयो आरो भिडिअनि गेजेरजों बांसिन बिसोर गावसिनि न'खौ देखायाना लामाया ओरै जोंना ओरै हाबफैदो साहा लोंनानै थांदो बिसोरथ' होनखाया साननायफ्रा सेवनायखौ बिसोर बुंगोनखाय खिबावाखै होननानै लेफ्ट ना राइट लेफ्टजों भिडिअआ एसे गोलाव जागोन दिनै ना आयौ टाउनाव थाइजौ लिसु थाइजौ मोनलाजोबोलै गामियावसो हाला नैबेसो हाबदो नैबेजों आदा एलफ्रेडआबो मा खालामदों सिखाराखैमोन बे दाथ' गैयानो माबायावसो दंहैयो थाइलेण्डआवसो हिनजावखौ नायगासिनो बियो बेंकक नै गेट फुला साइसथार एसे लासै सालायदो आं खिथानि लाखिदो स' गाइसमोन नै बेनो आरोना नै आं जिम खालामनानै नै हायो खोमा जों नैबे आरोना जों खेबखोमा फैदोंसो एल'ग्रा सार नों हिन्जाव गदाय नायदोंमोन होनलाय मा गाननो बे खोमाया गोदान खोनाग्रा आं लाखायो सना बायदि माथो खोनायो सना बायदि माथो बेंगलाव हिन्जाव गदाय नागिरहैदों मा आदा गादा गोलै आरो गावगायासो रायो माथो गावनो बुंलायबाय बे रबार्ट फाननायनि फैसाजों हिन्जाव गदाय लाबावसै नंगौ गावगानो बोराबै आरो आंखो मोजां खोनायो दा नोंथांमोननि थाखाय जों बेसेबां खस्थ' खालामो मालायनि न'खौ खेबखोमा फैदों आङो बेरेफुंजानि बुला लाजोबनाय बेरेफुंजानि नायजाखाया ओमफ्राय नायलाय नों आंखौथ' लायनसो नुदों दिनै लायन खानायानो नायजाला आयौ ओरै फुजिमोन आबो फुजिमोननिखौ दिनै खेबसे देखायबावनोसै आं खाथि जोबथारलै सेलिब्रिटिफोरना ओरैथिं फैयोबा दाउ बयलार फार्मजों फैयोबा आबो फुजिमोननि न' मोनसेलाय आरोना नै आबो फुजिमोननि नै बेलाय आबो फुजिमोननि बे सिखारदोंना सिखाराखै हाथरखिबो दंजोबलायो हनै न' गोजौआव बावनोथ' मोसायो रिल्स खालामो ओरैनोथ' दे लेफ्टजों औ बाय जोङो दा नै डनबस्क'सिम फैफिनबाय आरो डनबस्क' मोनबाय डनबस्क' स्कुल ओमफ्राय नोंथांमोननो मोनथिनायनि थाखाय खिथादों आरो आङो जेन'बा बे स्कुलसिम फैयोबा बबेथिं थांनांगौ आरोना बिसिना न'आ बिसिनिखौथ' सिगाङावबो खिथाखांखाबाय आङो दा हरै माबामोननिखौ देखायनोसै आरो एसे स्कुलखौ नायदो एसे लेजिस पिज्जानिफ्राय स्टार्ट खालामसै लामाखौ टाइम स्लेप होनानै होनसै आङो ओमफ्राय दानिया एबार सोरांजों ओमफ्राय आब' सनिया कुइनजों स' नोंथांमोना आब' सनिया कुइननिखौथ' नायनो एक्साइटेडखा जानो हागौ स' नोंथांमोना फारि नायबानो जाबाय भिडिअखौ स्किप खालामालासिनो नङाबा मोनथिनाय नङा लामाया बबेथिं मालाबा नोंथांमोना आरामसे फैनानै बेरायफैनो हागोन आरो गोसोबा स' दा नैबे माइबं नोगोर बड'सा प्रेस मोनबाय जोङो बड'सा प्रेस माइबं नोगोर बेनिफ्राय आङो नै टाइम स्लेप होनानै होनसै आरोना बिसिनि न'आ बबेथिं थांनांगौ नायलांबाय थाबानो जाबाय स' गाइसमोन जोङो ओरै लामा थांबाय थानायाव पुलिसबो दंमोन आरोना आयौ हाथ' बिजों हास्लाबलासोमोन आरोना जोङो आयौ
मिथिबायमोनलै सारा फुङाव थायो आरोना फुङाव नै बे पुलिस थानाय लामाजों ओंखारो बिसोरो जाबाय बैहाय मोजाङै नायहरना सालानसो दानजासिगौमोनलै स' जोङो खारखोमाना खस्थ' मस्थ' सफैबाय आरोना बिथिंजाय ओरै देखायनो नागिरदोंमोन आङो लारिनो ओमफ्राय ओरै हाबनांगौ देखायनो नागिरदोंमोन ओमफ्राय बे फाग्लासो पुलिसबो दङ मा जादोंथाय आंखौथ' आरो सिनायफिनखाय थाबायलांनांगौ गस्ला गोजा गाननो खारनाय बिसोरनोमोन नामा आं नैबेनिफ्राय देखायनोसै आरोना लामानिफ्राय मोजाङै खाथि दे आब' सनिया कुइनजों ओमफ्राय सोरांमोननिजों खाथि देखायनांगौ र' नैबे बिल्डिं गोजौखौ बारनानै आरोना थारमाने सोरां बारग्राया बेनो सोरां बारहैग्राया गोजौआव थांनानै सेन्देलबो गलायो ओमफ्राय नैबे एबसु अफिस आरोना ओमफ्राय बेजों हाबदो आरोना एबसु अफिस लामा बेयो बे सोरांमोननि आरोना बे लामाजों हाबबाय जों थाबायनानै देखायनोसै नोंथांमोननो नङाबा गारि लानानै थांबा मा जाखो बिसोरलाय साननो हागौ नालाय मर्निं वाक खालामथावथावसो बेरायथावथाव जोङो नोंथांमोननो भिडिअ बानायनानै देखायनोसै होननानैसो माबाबाय आरोना दिनै भिडिअ खालामनाय जाबाय नङाबा ओरैनोसो बेरायनो फैदोंमोन जोङो फुंनि फ्रेस बार जाथावथाव होननानैसो बेरायनो फैदोंमोन ओमफ्राय ससेयावनो सानब्रबबाय आरो नोंथांमोननो भिडिअखौ देखायनोसैलायलै आरो खायसे होनदोंमोन नालाय सोरनिबा दस्राफोरनिखौबो देखायनो थिनबावदोंमोन नालाय ओंखायनो देखायबाय आरोना आंथ' नुफेरबावाखैमोन आं देखायगासिनो नाथाय खोरखिजों नुहुरोबा सानखागोन आरोना बिसोर मा खालामफैखो जों न'आव सावसो नामा सानलाबायगोन खेबखोमागोनसो दे गाइसमोन गाज्रि मोननो नाङा खेबखोमागोनसो स' बेनो आरोना आब' सनिया कुइनमोनना नैबे बावनो थायो बिसोरो केमेरा लाबायजोबनायलै ओरैबा दालाय नै नंखायसो नंगौ नोङो नैबेजों दालाय खनसे माबा फैलायाखै मा होनोमोनलाय गारि दाखोर लांग्राया नैबेयाव लाखिबाय ओमफ्राय नैबेयाव नांलायनाय जानाया दालाय दाखोर लांग्राजों फै नायनो हागोन नाय बे ओमफ्राय लोगोफोर नोंसोर आंखौ रिकुवेस्ट खालामबाय थायो ना लाइक इउवानो सि आंनि होम टुर भिडिअसखौ लाबो होननानै बहुत लोगोफोरा आंखौ रिकुवेस्ट खालामहरो कमेन्ट सेक्सनाव आं नुनो मोन्दों स' फाइनेलि आं दिनै नोंसोरनो आंनि होम टुर भिडिअ देखायनोसै बे जाबाय आंनि न' बे आंनि न'जों बे न'आ जाहैबाय आं दा खिथालांसै नोंसोरनो लासै स' नोंथांमोनाथ' नुखाबाय आब' सनिया कुइनमोननि न'खौ बेनो आरोना ओरै फैनानै ओमफ्राय सोरांमोना बैनोमोन मानसिफोर दंलाजोबथारलै आं दाबो लाजिनाया खारा आंना नैबे आरोना आब' सनिया कुइना थायो बाव अरिजिनेल नङा बिसिना नाथाय बे नङामोन एसे बैथिंसो स' एबार सोरांमोननि न'खौ देखायनोसै आरोना आङो देखायफिननो मोजाङै सनिया कुइनमोना अबेजों हाबनांगौ ओमफ्राय सोरांमोननि न'आ अबे आं मोजाङै देखायफिननो र' नोंथांमोननो बिथाङा दिनैसो नुफैबाय बरियाना बे साइडआ थाम्फै अरो नाथाय दैज्लाङाव बिरादनो गारिफोर गैयाबा साबसिन नंगौमोन फुरा हाग्रा बारि आरोना नैबे CST अफिस आरो फरेस्ट कल'नि होनो बेखौ एबसु अफिस दिफुर रड वार्ड नाम्बार 5आव गोग्लैयो दा हरै मेइन रडनिफ्राय ओमफ्राय बै सोरां बारहैग्रा ओमफ्राय बैथिं दैथिंसो दंबावोमोन वाटार टेंक सोराङा बे खाथियावनो भिडिअ खालामो आरोना नैबेफोरावनो बारलाबायो नैबेफोरावनो बेफोर जायगायावनो बारलाबायो स' सोरांमोना नैबेनो आरोना नैबेजों हाबलांनांगौ नैबे न' बायनाया नङा आरो नैबेजों हाबलांनानै बै गारि दोननायजों ओरै हाबलांनानै ओमफ्राय सिङाव आरोना सिङाव आरो बिसिना न'आ बेयाव ओमफ्राय नै आब' सनिया कुइनमोना नैबेजों फैदो ओमफ्राय नैबेजों थांदो आरोना जों दहाय देखायनाया बेजों थांदो आरो बे लामाजों
मेन रडनिफ्राय हाबबोनानै दा जों थांफिननोसै नोंथांमोन देखायखाबाय मालायनि न'आव मारैबो हाबहैनो जायो एसे सेलेब्रिटि जाहैबायना बिसोरो जोङो मारै डाइरेक्ट हाबहैनो एसे खिथाहरगोराबा ओंखायनो सिनायनायाथ' सिनायखायो सोरांखौबो ओमफ्राय जेन'बा जोंनाबो चेनेला फिसाना एसे चेनेल गिदिर जाबा देनां लोगो हमनानै माबागोन सानो दा चेनेल फिसायाव मारै एकफाराब डाइरेक्ट हाबफैलाबायनो सानो आरोना खामानि गैया मा गैयानो स' जोंना भिडिअ'आ बेनोसैमोन आरो ससे देखायलांबावसै नोंथांमोननो नायलांबाय थाबावबानो जाबाय सोरांमोनना ओरैमोन देखायनोसै नामाब्रा फै थांसै दा बाराबा डाइरेक्ट न'आवसो हाबहैगोन आङो ओमफ्राय होनसै आइया आन्दायनानै फैफ्लांबायलां होनहैलाबायनोसैब्रा हाबै नामा जों दा सफैफिनबाय आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय बारा मोजां जायासै जानो हागौ भिडिअ'आ नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय जाहाथे उनाव जोङो बिसोरनि न'आवबो थांनानै बिसोरो साहा लोंफाहैनो हायो बिस्कुट मिरि बिस्कुट जाबोफानो हायो गुड्डे बिस्कुट जाबोफानो हायो ओंखायनो नोंथांमोना सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय आरोना स' नोंथांमोनाथ' भिडिअ'नि गेजेरजों नुखाबाय जानो हागौ आदा एलफ्रेडमोननि ओमफ्राय आब' सनिया कुइनमोननि ओमफ्राय सोरांमोननिखौ ओमफ्राय न'खौसो मोजाङै नुहरासै जानो हागौ मानो होनबा जोंबो थांनानै देखायहैनो हायासै खाथियाव न' सिङाव मारै हाबनानै देखायहैनो जायो नालाय ओंखायनो लामानिफ्रायनो देखायहरनाय जाबाय मानसिफ्रा बिराद नायखायोलै गोगोम नायखायो जानोफोरबायदि सोर गोदान मानसि फैखो बावलाय सानखादों दा बिसोरखौथ' नुफेरथाराखैमोन आङो सोर बिसोरलाय सिखाव नामा सानाखै बे साला जोंखौ सिनायाखै बिसोरो आलु बबाव जोलायबा ओमफ्राय आब' सनिया कुइना खोरखिजों नायखोमाहरदोंदांलै ओरै आरो नङाबा केमेरायाव चेक खालामफिननो हागौ बियो स' नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब खालामना होबानो जाबाय जाहाथे नेक्स्ट भिडिअ'आव आङो नोंथांमोननो साबसिननिफ्राय साबसिन भिडिअ' लाबोनो हायो स' होमबा भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ गाइस एन्ड बाय बाय